जों माब्लाबाबो बावनो हाया आरो नोंनि अननायखौ जों नागारनो हाया गासैबो जोंनि मोजां बोख्लायनायनि थाखाय हाबाय आरो हाबाय आफा जोंनि खुगाफोरनि बाख्नायनायजों जोंनि मोदोमनि मोसानायजों जोङो नोंखौ गोजोन होनो हाया नोंनि अननायनि दाहारखौ जोङो सुख'नो हाया नाथाय अब्लाबो आफा जोंनि गासैखौबो नोंजों नागारजानो आरो नोंजों जोङो खाथियाव थानो थाखाय नोंनि सेराव फैदों आफा जोङो फोथायदों दिनै नोङो जोंजों लोगोसे दं आरो जोंबो नोंजों लोगोसे नोङो जोंनि पापनि बिबानखौ बानस'नानै लानाय जों नोंखौ बावनो हाया जोंखौ नोङो जोनोमनिफ्राय दैदेनबोनायखाय आफा नोंखौ जोङो बावनो हाया जों सुबुं हारिखौ नोङो सोरजिजेननायनिफ्राय दैदेनबोनायखाय आफा जोङो नोंखौ बावनो हाया जोंनि न'खरखौ नोंनि अननायजों दैदेनबोनायखाय जोङो नोंखौ बावनो हाया जोंनि मण्डलिफोरखौ नोंनि अननायजों दैदेनबोनायखाय जोङो नोंखौ बावनो हाया जोंनि हादरखौ नोंनि अननायजों दैदेनबोनायखाय जोङो बावनो हाया आरो नोङो जे जोंखौ अनबाय थागोन बेनि थाखायबो जोङो नोंखौ बावनो हाया प्रभु नैबे देंखोनि सेर सेर जिउ थुलुंगा बे प्रग्रामाव आफा नैबे जोंनि बङाइगाव सार्कलनि सिङाव थानाय सानजाहा बेसेबांबा गोजानाव नैबे खानानसुदेनपुरि मण्डलिखौ जोङो मोनदों जोङो गोजानब्लाबो नाथाय आफा जोंनि गोसो आरो नोंनियाव जोङो गोजान नङा जोङो जेब्लायबो खाथि आरो जोङो गुबुन गुबुन नङा मानोना जोङो सोरगोआवबो लोगोसेयैनो थाहैगोन बेनिखायनो आफा दिनै लोगोसेयै जोङो रंजादों लोगोसेयै जोङो नोंखौ गाबज्रिदों लोगोसेयै जोङो नोंखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबदों लोगोसेयैनो जोंनि नांगौफोरखौ नोंनो रायथिदों आफा जोङो फोथायबाय नोङो जोंनि बिनायफोरखौ खोनासंबाय आरो जोंनि बिनायनि फिननायखौ जोङो मोनसिगोन आरो नैबे खानानसुदेनपुरि बे ओनसोलाव आफा बे प्रग्रामनि थांखिखौ जेरैबायदि जोङो लानानै खुंनाय जादोंमोन बेनि फिथाइखौ जोङो गाबोन समफोर जोङो नुनो मोनसिगोन होननानै गेदेरथार भरसा खालामनानै नोंनियाव बे उन्दै आरजखौनो गथायनानै बिदों जोंखौ पापनिफ्राय बोखारग्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै जाथों आमेन। अन्नानै बयबो जिरायदो।